Rona, best rum. Party on the roadside. Party on the roadside. Whoa, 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 whoa. It is. Nời square haila माबा माबि सामब्राम बन दा नुहैगोन बरनबा आनबक्सिं खालामगोन दे चलो सानदुंआ बिराद गोसा डलारखौनो लायाखै नोङो बायदि गोलोम अखासो हादोंमोन बार अखा फैबाय ओमफ्राय दा नायदो आरो सानदुंसो दुंजोबबाय बेयाव नांदों बेयाव गारि साबि Matariku, Pak. To लोगोफोर फाइनालि जों दा नै गारियाव गाखोबाय साखा खबसेनि दामखौनो बुथुमनो हाथ'वाखै आंहा ओंखायनो दा ZX-नियावसो गाखोगासिनो आरोना देनां आं बायबा बारा गाखोदोंसै बे आंनियाव आं नोंनियाव गाखोआ सालायगोनसो ड्राइभार आङो दा थांगासिनो जोङो नै माने बैसागोनि गारि गोदाननि पार्टिखौनो दिनैसो होनो नागिरदों ZX-आ दिनै ओमफ्राय जोङो भैरबकुन्द'आव फेमिलि पार्टि जानो थांगासिनो आरोना ओरैनो बेरायथावथाव दसे नंगौ नङा होमबा नंगौ थारैनो गामिनि लामाया कनिष्काआवबो थांगोन हाजोआवसो नै जों दा थांगासिनो स' जों दायो हाजो मानखोनसै हाग्राबारि मोनफैबाय नै आसोला पावारफुल सालायगासिनो मोजानो आजादिराद टार्निं ड्राइभार जाबावनो ड्राइभार एक्चुअली मोजांसो मानो होनोब्लाथाय जेरावबो नायनाङा अनलि फकास रड नै कनिष्का ओइ उन्दुनो ओंखारबाय नामा हा अरांना नोंबाय हेलिकप्टाराव गाखोदों वाव असम मजा ब्लगार बेफोरसो ब्लगार अ जोंना रनिष्काया उन्दुलायबाय नै कनिष्का टावां ना टेंगा 310 dङ टावां apa नै मालाय किउबारनि सुथि दिनै मर्निंआव नुगोन गोजों दै I wanna touch you good night I wanna touch you good night Matariku, Pak. good night don't stop party Cok. माबोरै let's go baby बिराद गारि फैदोलै ओरैजाय र' नायनो थ' नों नायनाब्रा सालायबाय था थेक्ला थेक्लिनै हेलमेट गैया मा गैया मारै हगार हरोब्रा इसोरखौलाय दिस इज पावरफुल गार्जियन मा बुंबावनो बयनाबो हा ले बेकार बेकार नै जों दा भैरबकुन्द'आव मोनफैबाय आवगायाव साफा मिक्स जानानै थांगौ नै बेबो ओइ आवगायाव जानोसै नामा जोङो ओइ आवगायाव फागुन दाननि थिं थिं सान्दुङा मोनसिगोन जों दा दुगैगासिनो बेयावनो खुदै गारो बेयावनो दुगैयो बेयावनो हा सुयो
आंनो जायगा खिथागासिनो दं जों दा पिकनिक जाग्रा जायगासिम मोनफैबाय लोगोफोर नै सायाखौनो नागिरबाबो मोनाखै अयथासार सान्दुं गरम र' नायनि जायगाखौ जों दा मोनफैबाय पिकनिक जाग्रा जायगासिम अयथासार गरम आरोना नै जों दा दंफां सायावसो संनानै जानोसै दा मा मानसि दे दाबो मालाया बेदर हांनाय जायोबा आंना नै बिसो This is Petnika. आच्छा Petnika. जोंना थुलुआ इया जानो थाखाय दालि लाबोखादों नै दालिल'सो र' मामा कारपेटानो जि फिसा जा गिदिरखौ लाबोनो रोंनांगौमोन रोङासै ना दे थुनिसिखा जिरायदो लागाव बनबो लांखादों जोंना नै टेनसन गैया जिकेटखौसो थांलायलायबायमोन आंहा बाथाव लगाव आयै थुनिसिखा मा लोंदों मा लोंदों गाइखेर लोंदों गैयाथो होननायखौनो जा नङा जिरायनोसो फैदों जोङो इयाव मावाजों जोंहा न'आव मावखायो बिसोरो हौवाफ्रा हाग्रानि होनोना जोंलाय मा हाग्रानि होनलायथारो हाग्रायाव दा नोंसोरो संनांगौ आरोना जिरायनाय टाइम खामानिसो मावफैला बायदों जोंहा गय जावैनो नागिरदों मालिका बे ओइ मोजां माव गय जावैनो आङो जोंहा जानांगौ मोजां गाहर Ice cream. आयु आयु दिनै सिखाया अबाव फैदों अबाव मोसौआ गांसो जादों नै मालाय नै थिंजा बेदर सुनानै फुबाय साथा आथिङाव बेदरालाय माबा गिलासाबो मोजां माबायानो बेयो एसे मोजां नङा मानो गाज्रिखौ लाबोनाय नङा बे फार्स्टयासो गाज्रि ए मोजां बिदि जाखायो फार्स्टआव गोजोनबायानो नै गोजोनबायानो नै जोंनिया लगाव लेग पिस यामि नायलाय हनै दै होनायावसो नायबाव आयै बेबो दिनैसो फार्स्ट टाइम लोगो हमनो फैनाय नांबाव नांले गारसै ग्लासखौ गारदो है गारनो मोना मानसिफ्रा साननो हागौ दाउ बेदरा नामा नङा अमा बेदरबो दङ बान्दारबो दङ बिबुबो दङ दा दसे उनाव खोन्थालांजोबगोन होनदों लागाव थोआबा लायफिनबावगोन साखिनायबायानो नै बिथाङा सेरेबखौ गाग्रिसो लाबोखादों जोङो नाय न'नि पियर बेखौ मानो गोथावबावनांगौ नों गोथाव होआखै दैदोलै दानाबा इदिनो हांगोनब्रा ओमफ्राय दा हास्रोगोन फिसा फिसा हाफ्लेगोनब्रा जानो एसे माबा दैखौ रानहोगोन होननानै सिखाया देन्जारलै खिन्थु दे ओइ बुगौमोन हांखो थाम्फैखो बेलै फुल नेटखौनो मोना गोबावलै वाव थुनिसिखा नावलाय नावलाय संख्रिला फादों दा लाबोदों ए बावबोबाय संख्रिखौ साबोनबो दङब्रा बिमबार दोङो बेसेबां लोंनो हादों बे सिगां लोंगासिनो थार बियो बथलसेल'सो बिनिफ्राय ओरै हालांलाय माबा हादे जानो लुगैना होनफ्लाङा आंथ' अमा बेदर जाया नालाय ओमफ्राय लकेल दाउखौनो नागिरबाबो मोनासै अयथासार नागिरबाय जों माने अयथासार नागिरदोंमोन मोनासै आरोना ओंखायनो दा बयलारसो बायनाय जाबाय जों लकेल दाउखौनो मोननो नागिरलाया जादों सिखायानो
सुषमा होनदों हाय लोगोफोर होनदों बोरै नुदों आंखौ कमेन्ट खालामदो सोर नोंलाय वाव so sweet beautiful so sweet beautiful bang halo Musa deh. On the roadside, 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 side, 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 side. तो लोगोफोर फाइनाली दा मोनफैनानै जों बेदर हांगासिनो दं नै हामफियाव मोनसे बेदर हांगासिनो ओरैबायदि गरम नागिरै जायगाखौ बेहायसो मोनफैबाय आरोना आखाइजों बुलुनानैबाबो आङो हाग्राखौ एवस्रांजोब्बाय साफा खालामजोब्बाय अरदाब बहायबाय हांगासिनो दङ ओरैबायदि मानसि दिनै देवबार नालाय सानडेआव बिराद मानसि जायो बयबो सोरनाबा स्कुल सुटि सोरनाबा बिदिनो जबफोरा खामानि मावनायफ्रा सुटि जायो बेनिखायनो देवबाराव बेरायनो फैयो बयबो जों दा दसे थानानै दुगैनोसै ओमफ्राय हांखांनानै जानोसै लोंनोसै न'आव ग्रोब थांफिनसै आरोना लोगोफोर नै जोंना फासयनानै लाबोखायो गारिखौ फासयनानै लाबोखायो माने दावदै लायबावनायमोन आरोना थैयिखाय जाग्रोबाय नामा इसलाय हैद बोरै जागोनलाय नोंसोरजोंलाय साखिनानै फोजोबजोब्बाय सयथिबो ले मोनफैबाय माबा मोनफैथ'वा आंबो दे माबार लगायनोसै मा लाना फैदों दावदै रुनो नै जोंहा दायो पियास हाबाय काटिं खालामगासिनो नै दायो बिथाङा ओमफ्राय नै इयाव मा बेदरमोनलाय ब्रयलार होच जालाय गोरोन्थि जाबाय आंना बोखारनाया माराम जाबाय इयो थाच आं इदि होनना मोनथिनायबा बे पियास खाथियाव जिराय होथारामोन पियासखौ बेयाव हानो होथारामोन आङो इदि जायो आयु जालाय बेहाय खोमसिलां माबार जानो नङा ओमफ्राय नैयाव अमा बेदर दं आरोना नै इसिनि बरिया टेस्टि नै उइलाय खुगाया मावबाय अ बरिया टेस्टि ओंखारबायलै लोगोफोर माबायावसो दंफैयो जोङो आन्डारटेकिंआव गरमजोंनो मा जागासिनो ओमफ्राय जोंखौ मा अबस्था खालामदों नालाय जोंना दायो ओंखामा मोनबायनो मोनबायना मिगि बायदिसो चावमिन बायदि ओमफ्राय दायो दावदै रुबावनो होननाया दावदै रुनोसै खांदैखौ खामसिगोनसो बियो नै ओंखामखौ लांबाय जोंहा दायो बिथाङा जानो रेडि जागासिनो नै थांलाय फैलाय खामानियाव मावसिगोन ओमफ्राय निखिजा दावदै रुबावसिगोन आरो ना दायो जोंहा दावदै दिबिसो लाबोदों दावदैया 16थामोन 16थायाव लामायाव गोलैबायना आयुं लस खालामबोबाय नोंसोरथ' लस नङा गुरबोदों लामायावनो जाया नोंसोरजों अरा जोंबावगोन नालाय बे सङो
नै जोंहा दायो बेदरखौ लगायबाय मोनजागौबा थाम्फै होना होगासिनो नारें सेखा दं इयाव मोनसे टेस्टि थाम्फै बियो एसे बाथ्राया टेस्ट नायलाय Wow. This is Oma Paikari. Aku sayang bawa ses nuya nani. Ngelayu. Ayi bunda mbak. Yur. Dia siap. Sade binana sade. Unnani होनाय. Unnani होनाय गोथावसिन जायोनो. आयु गोलैसिनसै नामा बिलाय? बैखौबो जानांगौब्रा सामब्रामखौ जाहो मोनजायैनि बिसोरा गोजानाव जिरायबाय इयावसो जिरायदोंमोन गोथाव ना रेस्टुरेन्ट पार्टी अन द रोड साइड बैसागुनि पार्टी प्लास गारिनि पार्टी रेस्टुरेन्टआ दिनै जाहोबाय फेमिलि पार्टी मोजांनो नै जानोसै कनिष्कायाबो दावदैया मोनथ'वाखै मामि दे जादो इयाव दालि होनसै ने ओंखामाव होदो जादो गोलाव गोलावनो बायसमति सलिडखा आं अमाखौ टेस्ट खालामग्रोनोसै र' अमा हांनायनो पावारफुल मोजां दै गुसु दे दै गुसु कुल वाटर लागावदो लागाव थ' लोगोफोर जों दा नै जानोसै आरोना रेस्टुरेन्ट जानानै देखा मादि जादों होबाय आसला मलनो साख्लाब नायदों दा बाजै जानानै देखायला बानलु गोरानखौ ना बेदरखौ मोनदोंमोन आयंआ मेरे साथ अन्याय हुआ है मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा बे आमफ्राय जालाय फा गरमावनो आमफ्राया नै लंपेन्टसो गानलायबोदों ओंखाम थाखाङाखै कनिष्कायाबो नै जागासिनो कनिष्का टेस्टि गोथाव हा जादो नारें खागजि जालायबावबाय आमफ्राया जोङो जानोसै लोगोफोर दावदैया मोनगासिनो दावदैया बिथिं रुगासिनो दङ दा नायलांबाय था आरोना नोंथांमोना जों खैथायाव मोनहैयो मिथिला दिनै थ' लोगोफोर 7:29 जाबाय टाइमा जों दा थांगासिनो नै थ' फाइनालि दासो न' मोनफैदों आरोना गवानिफ्राय फैनाय बायदि आसला जेडिएक्सआ ड्रेस सोलायबाय दायो थांसै न'आव दे बरिया हिट सुपार जोङो मोजाङै थांनानै मोजाङै जानानै आरामसे न' सफैबाय दा जोंबो मोजाङै न' सहैयो दे नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नामा